सिगाङावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं इसोरनि अनाव। आं दिनै भिडिअ लाबोयैया गोबाव जाबायमोन, माने मा भिडिअ लाबोनो जायो नालाय। ओरैनो बेरायनाय भिडिअ लाबोनोबो गारि मथर मोजां गैया, गोजान गोजानबो थांनो हाया, फैसा थाखाबो गैया। भिडिअ लाबोयो मालाबा बिदिनो आर्ट्सआव थांनाय सानसे बेखौनो होबाय दंमोन, भिउस फैया। अबावलाय मोजां भिडिअ लाबोनो हायाबा अबाव मोजां भिउस फैनो, दुखुनि खोथा। गोसोबायदि टाइम होनो हाया इउटुबाव। इउटुबखौ खुलिना लादों, नाथाय टाइम होनो हायाखै, भिडिअ होनो हायाखै, ओरैनो फसिना थाबाय थादों। दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जाबाय आरोना, आसोल मेन खोथायाव फैनोसै। माने आंना गुगोल एक्सेन्स एप्लाइ खालामदोंमोन, बे गुगोल एक्सेन्सआ मोनफैबाय आरोना। गोबावानो जाबाय मोनफैनायाबो, 2 दानसोआनो जाबाय। आं होनबाबो बिदि भिडिअ लाबोनानै खोन्थालायाखैमोन आरो। ओमफ्राय दिनै गोसोखांबाय, हारसिंखाय आंगा मांगा मोननायखाय खोन्थास्रानोसै ओरैनो फ्ला होननानै नै। गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम, आंखौ सापर्ट खालामनानै बेबायदि मोनलायलायनायनि अबस्थायाव लाबोनायसिम। बेनिखायनो नोंथांमोनखौ आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। दा जेरै आंखौ सापर्ट खालामदों, बेबायदिनो इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। दा गुगोल एक्सेन्सआथ' मोनफैबाय, ओमफ्राय गोबां भिडिअ होनांगौ दङ। गोबां भिडिअ होनांगौ माने ओरैनो गारसोना दोनजाला। आं दा ओरैनो भेलु गैयि बायदि खालामना दोननाय जादों आरोना इउटुबखौ, जेनेबा भिडिअ लाबोआ मा लाबोआ, मोजां भिडिअ लाबोआ। आरो भिडिअ लाबोबाबो आं मोननैसो बिदिनो साननैसो ब्लग भिडिअ बानायदों, बिदिनो गोजोन होनो हाया मानसिफोरखौ। बेबायदि भिडिअखौलाय अबावथो नायनो, मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायाबा। गोजान गोजानावबो थांनो हाया जाबाय, गारि मथर गैयि मानसि। उफाय गैया, इउटुबखौ खुलिनानै ओरैनो गारसोना दोननाय जादों आरो। बिदिनो सर्ट मुभि बानायनो होननानैबो आङो मानसिफोरखौ लोगो लायो दै, ओमफ्राय रावबो गोसो होआ माने। गावबागाव बयबो गावबागावनि खामानियाव नांथाबनानै बेस्थ' गोजा आरो। गामियावबो सोरखौ लिंनो, दाना गोजान गोजानावसो फरायहैजोबो जोंना। गामियाव थायानो माने, रावबो सम होलायनो हाला आरो। बिदिनो चेनेला गारसोनानै दोनजानाय बायदि जाबाय आरो। ओमफ्राय ब्लग भिडिअ बानायनो होननानै आङो चेनेलनि नामखौबो सोलायलायनाय जादोंमोन। ओमफ्राय दा बेबो जाफुंसारासै आरो ब्लग भिडिअआबो। ब्लग भिडिअ बानायनो हाया, मालाबा थाङो जायगाखौलाय बेरायो, ओमफ्राय फारसेथिं मालाबा हारसिं थांनाय जायो, केमेरा हमनो उसुबिदा, भिडिअ लानो हाया। ग'प्र'बो बायनो हायाखै नालाय, हेलमेटफ्राव माबा सिथाबनो। नाजानोसै नैबे साननैसोनि गेजेराव जायगा देखायनो, एसे बेरायनो। सापर्ट खालामबाय था नोंथांमोना, नोंथांमोननि सापर्टजोंसो दावगालांनो हागोन। बेखिनियानोसै, माथो बुंबावनो, बुंनायबो आंहा एसेबां हुदा गैया माने। एसेबां बुंनो रोङा माने। बेखिनियानोसै नोंथांमोन, भिडिअखौ बेखिनियावनो लाखिनाय जाबाय।